थाङै थाङै थांलायबाय गोजाम बोसोरा फैयै फैयै सौफैलायबाय गोदान बोसोरा हेपि निउ इयार वेलकाम 2022 सोर सोर अनलाइन दं आंनि आंगो लोगोफ्रालाय गोदान बोसोरनि जै पुनः हेपि निउ इयार फंबाय हेपि निउ इयार आदा गोदान बोसोरखौ मोजाङैनो रंजा बाजायै वेलकाम खालामदो जाहाथे फैबाय थानाय बोसोराबो मोजाङै मोजां बारग'लाङो बे 2021 आवथ' जोबोद बिपद जाबाय जाहैबाय जोंनि थाखाय नाख्रेब नासि नाख्रां नासि बिमारिनि थाखाय 2020 निफ्रायनो 2021 बारबावबाय दिनैसिमावबो जोबनो थाङाखै आसा खालामो इसोरा बे 2022 खौ मोजाङै मोजां दैथायहरगोन होननानै दासो जादों माने आंना फेसबुकआ लग आउट खालामनाय नङामोन आं बे हालाय सासे सासेल' जायोथ' सांमानावबो बुदोंमोन सांमाने ब्लक मा ओइ सांमा साला पापि सांमाखौ सिनायो नोङो नोंनि सिनायनाय सांमाया ए सांमाया हौवाना हिनजाव आगस्टिनाव थायो आगस्टिन हस्पिटालाव हिनजावसो सांमा इउथ फेस्टिभेलाव इउथ प्रग्रामाव थांनो फैना आंना गार' रावबो नङा माथो लोगोफोर गैया औ आंना रावबो लोगोफोर गैया फै प्रग्रामाव थांनो खैथा प्रग्राम जादों इउथ फेस्टिभेल दं माबायावहाय काटलगुरि ओरैथिंजाय श्रीरामपुरथिंजाय काटलमुरि पारिस संसारनि ना धोरोमनि धोरोमनि पारिसआ धोरोमनि नङाबा संसारनि जायो नामा धोरोमनि फैगोन नोंसिना बेंथल माबा पारिस दा प्रग्राम जोंना दा आं थांलालै बेंनो मा ओंख्रि बें साला मोदांबाय खुबैदों बें निसिना थाखि बें बायदिनो थाबाय था नोङो सानफ्रामबो बें बायदिनो थाबाय था सांमा फल' रिसिमा खालामनोनो फमा बेखौ फल' खालाम फल' खालामलाय आं कल फल' खालाम दे कल खालामनोनो फैया माथो बेलाय नोगोर गाज्रिथार बेयो न'आव थाला बालायलाङोलै बावदोनो अलसियासो जाहैबाय थेंक इउ लाइफवालि सोरनि कल फैनायखो बारा क्लारा एक सेकेन्ड आंना कल फैबाय दे आं ओंखारथ'सै दे आंबो दोननोसै लोगोफोर लाइन मारि लास्टआव जोबसि बयखौबो हेपि निउ इयारनि गोजोननाय जासिनानैहाय दिनैनि लाइभखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय गोब्रायै बुंगोन खनसे हेपि निउ इयार वेलकाम टु 2022 जोब्बाय